हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिलायबाय आरो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैदों ब्लगानो जाहैबाय आङो दाखालिनिफ्राय आङो माने दस्रायावसो खानाय बानायहैबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दिनै आं दखानावनो खानाय बानायगोन आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि दखान बेयो नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ आरो ना ओमफ्राय नैबेखौनो बानायगोन आं आगैखौ ओमफ्राय खानाय बानायनायनि दिनै ब्लग लानानै फैदों आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासे नायगोन होननानै आरो नायलांबाय थादो होमबालाय ना माथो रायलायबावनो होमबालाय थ'दो दे नायलांबाय थादो खानायखौ आं दा सुनानै फोराननानै लाखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा आङो बेयाव मुलि फुनगोन आरो लोगोफोर दा आं बेखौ माबा खालामनानै खिलिबजों थेबनानै लाग्रोजोबसै आरो ना खानाया नै बेनो आगैना माने खानाया बुरजाथार बिरादनो नै खोमसिखाय सिनायनाय नंलादां एसे खोमसि नुदों आरो ना बेनि खानायखौ मारैबा नुदों ओमफ्राय खानाया बिराद बुरजा ओमफ्राय खानायाबो एसे माबाना आइ खंख्रि बियो आरो मुलिया फुनखांबाय नै फार्स्ट स्टेपआ जोब्बाय आरो दा दसे नेथ'नोसै नोंथांमोनहाबोथ' मिन्थिखागौ ना जेनेबा खानायाव मुलि फुनोबा फार्स्ट स्टेप फुनोबा दसे थानांगौ होननानै ओमफ्राय दा नेनोसै आरो खानाय थैजासे नेथ'नोसै दसे ओमफ्राय बिनिफ्राय सुनानै लानोसै जोङो खानायखौ बेनोसै आरो नै फुनखांबाय दसे नेनानै लाथ'नोसै नै जिरायथ'नोसै दसे बे समावनो समाबो जिरायनानै लाखानोसै खानाय थैजासे आरो ना खानाया जाबाथाय आरो सुदोलाय बोदोलाय ना बेनो आरो लोगोफोर मा सियनथ' जिरायखो आगै सनाया नै जोंना खानायखौ नायनोसै नै एसे फुसै खानाया जाबाय नालाय नै फार्स्ट स्टेपआ लानाया ओमफ्राय दा बेखौ सुनोसै आरो आङो सुनानै लानोसै लोगोफोर सुखांनानै आं देखायनोसै खोन्थानोसै आरो ड्रायार खालामबावनांगौना बेखौ सुनानै लागोनसै दा खानाया सुखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय दा आङो ड्रायारजों फोराननानै लानोसै आरो फोरानखांबाय नै दा सुनानै आरो नै बिदि जाबाय फोरानखांनानै ससे एसे बानायखानाय बायदि नुबाय आरो ना आदानो बानायाबाबो जासिगोन दा मिथा बिदि लाबाबो मोजां नुगोन मोजां नुदों आरो बिदिबाबो खावसेया माने जाखाबाय आरो सिदानो एसे खेंख्रिमोन नालाय ओमफ्राय दा बोनोसै लोगोफोर बोलांबाय थानोसै आरो आङो नै फ्रन्ट साइडनिखौ आङो बोजोबखांबाय लोगोफोर आं नोंथांमोननो खोन्थानो हायासै आरो ना नै बोजोबखांबाय आङो फ्रन्ट साइडनिखौ ओमफ्राय दा आङो उननिखौ बोनसै आरो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै आङो जिखुनु दानि हाबाया माने गिदिर जायोना बयनाबो गाननाय जोमनाय ओमफ्राय रिल्स नुयोना ओंखायनो बिदि जानाय मोनलाय ओमफ्राय दा नै बेक साइडनिखौ आङो बोनोसै खोमायासो बोरैबा नोंथांमोनाथ' आंखौ माने न' थांनानैबो बोहैनाय नुयोना आंनि ब्लगनि गेजेरजों माने सोरबाफोर अननानै रिकुवेस्ट खालामनानै लेंहरोबा माने आं थाङो आरो उफाय गैया सोरबा दखानाव फैनो हाया जायोना न'नि जेनेबा सोरबा न'खराव हारसिंल' जायो न'बो जेनेबा गारनानै फैथ'वा माथ'वा जायो नालाय ओंखायनो लेंहरो खाथि खालानि मानसिफ्रा आरो ओमफ्राय सोरबा न'नि जाथि खुरमा बिदिनो लेंहरनायाव आं थाङो लोगोफोर आरो नोंथांमोनहाबो सोरबाफोर जेनेबा खाथि खालानि मानसिफ्रा आंजों खानाय बानायजाबाय बायनोबा लेंहरनो हागोन आरो आंखौ खानाया बोजोबनो हाहां जाबाय एसे दंबावो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो ओंखाम एरि उखैबायना बेनि थाखायनो जों साहा एरि लोंनानै लाग्रोनोसै ओमफ्राय गुबुननि लायना होफैबाय आं आगैनो बे आगैयाबो माने ओंखाम उखैबाय होननानै बुंबाय नालाय अननोबो ओंखारलाय लांबाय आङो ओंखायनो गुबुननि जाथोंसै बे आगैया साननानै सानैबो ज' जालायलायबाय आरो जोङो खामानिफ्रा जाग नायथाग ना जानाय लोंनायफ्रा देरसिन एनार्जि ल' जायोबा मानसिया मावनोबो हाया जायोना ओंखायनो जानायफोरखौ नोङो थिग टाइमाव जानानै लानांगौ खामानिफ्रा लासैबाबो जागोन ना जेबो नङा ओमफ्राय दा बे फार्स्ट स्टेप खानायखौ बोखांहांआनो जाबाय
दा आङो बेखौ माबानानै बोखांजोबबा मुलि फुननोसैलाय लोगोफोर माने कारेन्टआ थांलाय फैलाय जादों दे बिरादनो दिनैनि दिनाव मा जादोंथाय कारेन्टआनो थायाखै गामाखालि बेबायदि जाफेरामोन आरो बिराद कारेन्ट थांदों दसेल' थायो आरो आं नोंथांमोनजोंबो खोन्थाबाय थानो हायासै माने ब्लगखौनो भिडिअखौनो लाबाय थानो हायाना सोर खेबनो सोर मानो जायो ओमफ्राय दोनथ'सो बानायनांगौ जायो खेबग्राफोर गैया मायानो ना गावनो हारसिं जायो नालाय ब्लग बानायनो माने उसुबिदा जायो आरोना बेनो आरो जों जानानै लागोनसै लोगोफोर गोथाव जाथारदों जानोना साहायाबो बिराद गोथाव जादों खानाया नै हाबाय लोगोफोर ओमफ्राय बे खानायखौ बानायनो न'आव फैनानै बानायफैनांलायबाय कारेन्ट गैयामोन ना बेनि थाखायनो आरो कारेन्टआनो दिनै मानोबा बिराद थांलाय फैलाय जादोंना मिथा दाबो 30 बारसो जाबायना ओंखायनो खानायखौनो माने मोजांखौनो बानायनो मोनासै आरोना जोङो सुखौनो ओमफ्राय न'आव फैनानै जों बानायफैबाय ओमफ्राय खानाया नै बेना स्टेप काट हानायमोन नालाय एसे नैबे बिजौआव माबा जादों आरो हास'नानै फाइनाल लुक आं माने खोन्थाबाय थानोबो हायासै आरो मोनालायथारबायना नै खोन्थानो हायासै आं सेकेन्ड स्टेप माबानायफोरखौ आरो मुलि फुननायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय ओरैनो फाइनाल लुकखौ खोन्थानाय जाबाय आरो बेनोसै एसे एनैखौ हास'नानै लादों आङो बेनोसै दखानाव माने आद्रा जाबोदों जों 2थायावसो बोनो मोनखादों नालाय बेलासिनि ओंखायनो जोङो एसे लेट जाबाय आरो दा खोमसिबाय लोगोफोर बेबो थांसिगोन आबे